Này. Bro. Gelai này nè, đây. Gelai. Yo. Wow. Oh thằng này Mongol liệu. Có đi xin cả. Sure. Move lên nằm đi nè. Câu video của nó câu này là mi bài thầy. Đấy. Mở ba cái này đi bên. Bung lang video sliding sih. Không lên chơi lại. Kau zagas nih. Gila betang na. Gerib nalai. Kolar besar. Saulah baisi dana. Peter besar ke dana aku. Radu gabragi. Hai. Ladan sih kamu aja ini. Nah, kayak kan mau beli garis mending kelang. Ayo di mak. Apa ini kau lah kau itu? Mau apa? Deh, coba. Isi tahu yang film break. Ini. Hah? Mami pok kupeng. Dia siap. Nah, bikin kamera ready kalau masnya. Deh. No. Good morning everyone. Dayang dah थांगासिनो दङ नै सानानो ओंखाराखै. टाइमखौ नायनो हागोन नोंथांमोना खैथा जादों नै 4:56 जादों आरोना मर्निं टाइम माने शुटिं बानायनो थांगासिनो दङ. दाखालिनि शुटिंआ जागासिनो जोंना दिनै लास्ट डे आरोना दिनै आदा देबजितनि दिखेरिमारि प्रेजेन्टआव नोंथांमोना नुनो मोनगोन. जोंहा संखौ खनदों सिंगारा जाहैबाय थाजिम नोंथांमोना नुखाबाय जानांगौ थाजिमनि गोबां सं दा बिदिनो जोङो एसे मिउजिकखौ लादों आरोना संखौ ओमफ्राय एक्टिं खालामदों आंबो ओमफ्राय मिस्टार पप' जोंहा जेडेक्सबो एक्टिं खालामदों बेनिफ्राय आदा देबजितनि आरोना एक्ट्रेसाव दङ दैमु माने दैमुआ जोंना बर'आव साथाम दङ आरोना आर्टिस्ट लाइनाव आर्टिस्ट माने आं सासे जाहैबाय आंथ' भिडिअस बानायो इउटुबावबो बेनिफ्राय दैमु एक्ट्रेस दङ सानै दङ सासेया बङाइगाव काजलगाव ना माबानि सेरफांगुरिनि ना मानि ओरै क'क्राझार साइडनि ओमफ्राय उदालगुरियावनो सानै आरोना दा नोंथांमोननो देखायगोन आं एक्ट्रेसखौ नोंथांमोना नायलांबाय थादो बिदिबा जोंनि भिडिअखौ जोबजासे हेलौ एभरिवान आंनि बे दैमु इउटुब चेनेलाव आं नोंथांखौ गासिबो बरायहरनाय थाबाय नै दायो शुटिं सोलिगासिनो अभी मजा आएगा ना भिड़ो जों दा नेक्स्ट लकेशनाव फैलायबाय आरोना लास्ट शट दङ दायो ओमफ्राय बिनि उनाव सा लोंनाय शट दंबावो आरो नैथिं दङ जोंहा डाइरेक्टर बाबु बेनिफ्राय मिस्टार पप' ओमफ्राय ओइथिं एक्ट्रेस दङ नै
माने बिसोरबो गारिनिफ्राय ओंखारबोबाय आदाया एसे मेकआप खालामदों बिथिं दङ जोंना केमेरामेन एसिस्टेन्ट केमेरामेन बियो फंबाया नोङो दुर्गाश्री ओभार सेक्सि मेकआप खालामदों दुर्गाश्रीया देलाय खनसे खिबु सोंलाय देब्रा दे जाया Sanlaka. Marah kan oleh? थायाखै Mami poko pen laka Nah, bikin kamera ready kalau masnya. Ready? 1, 2, 3, go. Mana? Oh, video. Oh, stresar. Berdua. Dan lawan sih kamu जाहैगोन नाखै खानायखौ माबायदि गारजोबदों खोला आंखौ आयौ रे मा थाबायनायखौबो लाखाबाय नङाबा दे जाबाय एसे थाबायना फै ओमफ्राय फुननाय लानो बेखौ लागोन बेयाव दङलै सिख्लाया आं मोजां मोननाया आं बिराद नुजानो नागिरदों कुइसना बोहे बिदिनो मोजांबाय नामा नोंसोरो आं जेब्लायबो जानो Radai rana. Isi fidrebe kamonai. Rara maini ada bagi benda mai isi mana isi kamu nunggu. Radai. Masuk sarang ni karbay na kanya. Masuk sarang ni. दा गरायनि खारबावदों Ya panai na. 1, 2, 3. Oh, hunnagar. Oh, lala. Ada yang untai. Oh. 你别笑。 Syuting seban saya bisa senang tak ada leh. लांखानो नागिरदों दा आं बायखानायसै इखौ Hello Brian. Hello Brian. Karbo. Bisa. Ada. Oh. Orang langsung. Bisa karbo. गिदिं दे किसा बारदो Ayo रे मा मा नाम राजान ना हा क्रिस ब्रह्म अख्राङाव बिरनो हायोना हायानोलाय क्रिस बायदि हाया बिरनो सोलों दे देरनानै मा जागोन देनां गिदिर जाबा मा जागोन हा आर्मि जागोन नोंलाय नोङो मा जागोन हा डक्टर जागोन नोंलाय नोङो डक्टर जागोन मोसौनि ना मानसिनि हा मानसिनि जागोन मानसिफोरखौ बिजि थुगोन हा नोंलाय नोङो
आर्मि आर्मि जागोन आरो ना सिलाय लाग्रा नोंलाय नोङो हा आर्मि जागोन दे नोंलाय हा नै दायो जोंना माने टिचारनि टिचिं शुट जागोन आरो